दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। बे जोनोम सानाव आं सिगांग्रो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' रायजो राजा गासै नोंथांमोननो आंनि गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो अननायखौ जासिग्रोबाय। बर' थुनलाइ आफादा दिनै 68 बोसोर जाफैबाय। दा बेयाव बर' हारिनि साफ्रोमबो समाजनि मानसिफोरनि गोबां बिहोमा दङ आरो बै बिहोमाजोंनो दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम साना 68 बोसोरसिम मोनफैदों आरो बेजोंनो जोङो मोनसे रोखा फोरमान होनो हायो जे बबेबा मोनसे मुलुगाव थांना थानांगौब्ला बिनि रावा बिजों हिसाबै जोङो गायसनजानांगोन। स्कुल आरो इउनिभार्सिटियाव कलेज लेभेलाव बे रावा फरायजानांगोन। अब्लानासो जोङो बै हारिनि रावखौ फोथांना दोननो हानाय मोनसे रोखा लामाखौ जों नुहुरो। ओंखायनो आं दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ दिनै बर' थुनलाइ जोनोम साननि बे गोथार बुब्लियाव बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि बर' रावखौ फोथांना दोनबावनायाव जिहेथुके दिनै गोबां गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम सरकारजों नाजावजानाय बा भेन्सार अबस्थायाव दङ। बै भेन्सार स्कुलफोरखौ थाबैनो आसाम सरकारा रिकगनाइज खालामनानै लोगोसेनो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। मानो होनब्ला अब्लानासो जोङो बै बर' रावनि जा बिजों बर' फरायसालिफोरखौ जोङो सरकारनि अनसुंथाइजों जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनानै फरायहोनो हायोब्लासो जोंनि रावा थांनानै थागोन। नङाब्ला जेब्ला बै रावा खुगाजोंल' रायलायबाय थानाय, न'खरावल' रायलायबाय थानाय राव जायोब्ला बियो दिनै नङा गाबोन बर' रावा जोबलांगोन। दा ओंखायनो आङो भारत सरकार, आसाम सरकारखौ खावलायदों गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारि खालामनो थाखाय आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायबाय।